गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिस बिटिआरनि ग्रेड 3 ग्रेड 4 फरेस्ट जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा फोरमायनो नागिरदों। बे बाथ्रायानो जाहैबाय राकेश बसुमतारी बिथाङा कमेन्टनि गेजेरजों आंनाव निमाहा बिहरफिनबाय। बिथाङा बुजिस'नो हायियाव माखासे बेफोरबायदि बाथ्राखौ बुंफ्लांदोंमोन होननानै आंनाव निमाहा बिहरफिननाय जाबाय। राकेश बसुमतारी नोंथां आङो नोंथांखौ निमाहा होनाय जाबाय। मानसि हिसाबै मालाबा समाव गोरोन्थि जायो, बेखायनो आङो निमाहा होबाय। आङो गोसोखौ गोजोननाय मोनदों नोंथाङा जे नोंथांनि गोरोन्थिखौ बुजिनानै आंनाव निमाहा बिहरफिनदों, बेनि थाखायनो आङो गोजोननाय थाबाय। आङो नोंथांखौ खावलायनो नागिरदों नोंथाङा जेन उननि समफोराव बेफोरबायदि बाथ्राखौ जेन बुङा, बेखौ आङो जोबथारनायाव खावलायबावनाय जाबाय। दा मोनसे बाथ्रा दङ, बे बाथ्रायानो जाहैबाय साफ्रोमबो फोरोंगिरिफोरा माने गावनि फोरोंनाय फरायसाफोरखौ माब्लाबाबो गाज्रि जाजानो लुबैया, जेब्लायबो साक्सेसखौ लुबैयो, लाइफआव माबा मोनसे मोजां जानायखौ लुबैयो। थिग बिदिनो जों इउटुबारफोराबो गावनि भिउवार्सफोर गावनि साबस्क्राइबारफोरखौ माब्लाबाबो गाज्रि जानायखौ लुबैया, मोनसेनो मोनसे साक्सेस जानायखौ लुबैयो, मोजां जानायखौ लुबैयो। आङो दिनैनिफ्राय आसाम पुलिसाव फैथावना मेथ्सनि भिडिअखौ सिलेबास बायदि होलांनो सानदों। दा बाहाय गिबियाव दङ जाहैबाय अनजिमा खान्थि एबा नाम्बार सिस्टेम। बेबायदि नाम्बार सिस्टेमनिफ्राय जायखिजाया साख्रि जाया मानो आसाम पुलिसानो जा ग्रेड 3 ग्रेड 4आनो जा फरेस्टआनो जा मोनसेनि उनाव मोनसे कुइसन फैयो। बेखायनो जोङो नाम्बार सिस्टेमनि कुइसनफोरखौ जोङो नायनांगोन। दा बे नाम्बार सिस्टेमनि सोंलुफोरखौ नायनायनि सिगां जोङो माखासे कनसेप्टफोरखौ जों बुजिनांगौ जायो। बेनि जोङो गोरलैनिफ्रायनो जोङो सोलोंलांनांगौ जायो। गोरलैनिफ्रायनो जुदि सोलोंलाङोब्लासो एबा जोङो कनसेप्टफोरखौ बुजियोब्लासो बिनि जेसेबांनाखि कुइसन दाना मानो जोङो हागोन। बेखायनो आङो दा कनसेप्टनिफ्रायनो होलांनो सानदों। दा बाहाय जोङो 1 नाम्बार हिसाबै आङो लादों जाहैबाय नै बाव होनदों 2 जों रानजाग्रा। दाना माबायदि अनजिमाया 2 जों रानजायो? मालाबा समाव सोंनो हागौ गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबे मोनसेया 2 जों रानजायो होननानै, आरो एसेबां गोरलैखौ सोङाबो जानो हागौ। अब्लाबो जोङो बुजिनानै लानाया मोजां। जोङो मोनथिखागौ 2 जों रानजाग्रा। 2 जों रानजानाय जानांगौबा जोंना अनजिमाया माबायदि जानांगोन? दाना 2 जों रानजानाय जानांगौबा ओरैबायदि जानांगोन जोंना मुंसेनि बेसेनाव मा थानांगोन? 0 थानांगोन, नङाबा 2 थानांगोन, नङाबा 4 थानांगोन, नङाबा 6 थानांगोन, एबा 8 थायोब्ला बे अनजिमाया 2 जों रानजायो। होमबा जोंना मुंसेनि न'खराव एबा मुंसेनि बेसेना मा जानांगोन? बेफोरबायदि अनजिमाजों जोबहैनाय जानांगोन। अब्लानो बे अनजिमाया 2 जों रानजागोन। जेरै एग्जाम्पल हिसाबै आङो बाहाय लिरदों नै बाहाय 112। बे 112 अनजिमायाव मानो मुंसेयाव जोंना मा दं? 2 दङ। बेखायनो बेयो 2 जों रानजागोन। दाना 308, बे 308आवबो जोंना मुंसेयाव मा दङ? 8 दङ। बेखायनो बेबो 2 जों रानजायो। दाना नै बाहाय मा दङ? 516, बेहायबो 6 दङ। 6आबो 2 जों रानजायो। बेखायनो जोङो बुजिनो हाबाय 2 जों रानजानाय जानांगौब्ला माबायदि जानांगौ? बेफोरबायदि अनजिमाजों जोबनाय जानांगौ। जों बेखौ बयबो मिथिगौ। दाना नैबेखौ जों नायनो हायो 3 जों रानजाग्रा। दाना 3 जों रानजाग्रा जानांगौब्ला जोंना अनजिमाया माबायदि जानांगोन? गोसोआव लाबानो जाबाय। बेफोरखौ नोंथांमोना हायोबा बेफोरखौ नट्स खालामनानै लायोबा मोजां जागोन। खाथा लानानै नोंसोर लिरनानै जुदि लायोबा कनसेप्टफोरखौ जुदि बुजियोबा कुइसनखौ आङो होयोब्ला थाबैनो बुजिनो हागोन। दा ओरैबायदि 3 जों रानजाग्रा, 3 जों रानजानाय अनजिमा जुदि जानांगौब्ला जोंना मा जानांगोन? मोनसे अनजिमानि गासै बेसाननि दाजाबगासैया 3 जों रानजाग्रा रानजायोब्ला बे अनजिमाया 3 जों रानजागोन। दाना मोनसे अनजिमा बे अनजिमानि गासै बेसानफोरखौ दाजाबनानै बे 3 जों जुदि रानजाबायब्ला बेनो मानो 3 जों रानजागोन। दा एग्जाम्पल हिसाबै आं लादों जेरै 6402। दाना जों बेखौ जुदि राननानै नायनांगौबाथ' जोंना टाइम हास्लाबा। दाना जों बेखायनो फर्मुला बायदि थांनांगोन। कुइसना जुदि फैयोब्ला गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबे मोनसेया 3 जों रानजाग्रा एबा गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबे मोनसेया 3 जों रानजाया होननानै जुदि सोङोब्ला जों मा खालामनांगोन? फर्मुला बायदि थांनांगोन। होमबा जों बेखौ नायनो आं लादों 6402। दा जों ओरैबायदि होनखादों बे अनजिमानि गासै बेसेनफोरखौ जों दाजाबनानै जुदि बेयो 3 जों रानजायोब्ला बेयो मानो 3 जों रानजागोन। होमबा जों दाजाबनानै नायनो प्लास खालामजोबनो जों मा जायो? दाजाबा मा मोनो? 6 जों 4 जों दाजाबा मा जायो जोंना? 10 जायो। 10 जों 2 जों दाजाबा मा जागोन? 10, 11, 12। 12 जागोन। होमबा बे 12आ 3 जों रानजाना रानजाया? जों बेखौथ' बुंनो हाबाय डाइरेक्टनो 12आ 3 जों रानजायो। मानोना 3 × 4 = 12 जायो। बेखायनो बियो 3 जों रानजायो। 3 जों रानजाग्रा। दा बेफोरखौबो जों नायनो हायो 1, 3, 5। जों डाइरेक्ट प्लास खालामनो हायो। 1 जों 3 जों प्लास खालामबा 4, 4 जों जुदि 5 जों प्लास खालामबा जोंना मा जायो? 9 जायो। 9आबोथ' जोंना 3 जों रानजायो। जों बुजिनो हाबाय बेयो 3 जों रानजाग्रा। दाना 501,
501 बे 3 जों रानजाया नालाय 3 जों बेबो रानजागोन मानोना नै 5 जों 1 जों दाजाबबा 6 जायो 6 जोंना मा जायो 3 जों रानजायो 3 सानजाबनै 6 जायो बेबायदि होमबा नोंथांमोना नैबे फर्मुलाफोरखौ गोसोआव ला बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा 3 नम्बराव आं लादों 3 नम्बराव दङ जाहैबाय 4 जों रानजाग्रा दाना 4 जों रानजानाय जानांगौ दाना 4 जों रानजानाय जानांगौ मा जानांगौनो अनजिमानि लास्टनि मोननै बिसाना 4 जों रानजायोब्ला बे अनजिमाया 4 जों रानजायो होमबा जोङो बुजिनो लानांसिगोन अनजिमानि लास्टनि मोननै बिसाना 4 जों जुदि रानजाबायब्ला बे अनजिमाया 4 जों रानजागोन होमबा कुइसन सोंनो हागौ गायाव होनायफोरनि गेजेराव बबे मोनसेया 4 जों रानजायो होननानै बुङोब्ला जोङो बुजिनो लानांगोन नैबे जोंना नैबे बाथ्राखौ जों गोसोआव लानांगोन बे मानो अनजिमानि जोबथा मोननै बिसाना 4 जों रानजानांगोन होमबा बेनो मा जागोन 4 जों रानजागोन दा जेरै एग्जाम्पल हिसाबै आं लादों 1012 दाना जोबथारनाय मोननै बिसानखौ लानांगौ जोङो मोननै बिसान होमबा मोननै बा 1 12 नैबेखौ लादों नै लास्टनि जोबथारनाय 12 बे 12आ जोंना 4 जों रानजाना रानजाया जों बयबो मिथिगौ 12आ 4 जों रानजायो मानोना 4 सानजाब 3 12 जायो होमबा बे 4 जों रानजायो 120 दा 120 जोङो खेबसेनो लानांगौ गोनांथि गैलिया जों फार्स्टआव मा नायनांगौनो मोननै बिसानखौल' नायगोन जोङो ओरै जोबथारनायनिफ्राय होनदों ओरै आगदाथिंजायनिफ्राय जोबथारनायनिफ्राय नायबोनांगौ होमबा ओरै नायबाय मोननै होमबा 20 बे 20आ जोंना 4 जों रानजाना रानजाया रानजायो जोङो 20आ 4 जों रानजायो 5 सानजाब 4 20 जायो होमबा बे रानजायो दाना नैबेखौ नायदो 3000 मानो 24 बेबो जोङो लास्टनिफ्राय लाबाय 24 बे 24आ जोंना मानो माजों रानजायो बियो 4 जों रानजायो मानोना जोंना 4 सानजाब मा जायो 6 24 जायो होमबा जोङो बुजिनो हाबाय नैबे जोंना बाथ्राखौ गोसोआव लाबानो जाबाय दा आङो 4 नाम्बार हिसाबै लिरदों 4 नाम्बार हिसाबै बावहाय होनदों नै 5 जों रानजाग्रा 5 जों रानजानाय जानांगौब्ला बबेबा मोनसे अनजिमाया जुदि 5 जों रानजानाय जानांगौब्ला जों मा जानांगौ दाना अनजिमानि लास्टआव 0 आरो 5 थायोब्ला बेयो 5 जों रानजायो दाना अनजिमानि जोबथारनायाव मा थानांगोन लाथिख' थानांगोन नङाब्ला 5 थानांगोन जुदि 5 आरो लाथिख' थाबायब्ला बे अनजिमायानो 5 जों रानजाबाय जों बेखौ बयबो मिथिखायो अब्लाबो जोङो लिरनानै लानानै एबा जोङो गोसोआव लानाया मोजां दा नायदो जेरै आं एग्जाम्पल लादों 2000 एबा 200 बे जाहैबाय 200आ जोंना मानो जोबथारनायाव मा दङ लाथिख' दङ नै बेखायनो बेयो 5 जों रानजाबाय 3015 बे जाहैबाय जोबथारनायाव मा दं 5 दङ बेखायनो बेयो 5 जों रानजाबाय 115 बेबो 5 दङ बेबो लाथिख' दङ होमबा जोङो बुजिनो हाबाय जुदि 5 जों रानजानांगौब्ला बेयो मा जानांगोन जोबथारनायाव लाथिख' नङाबा 5 जों जोबनाय जाथारनांगोन जुदि ओरैब्ला 1 2 जेनेबा 3 बेथ' जोंना 5 जों रानजाला बेयो 5 जों रानजाला जोबथारनायाव 0 नङाबा 5 थानांगौ दा 5 नाम्बाराव दङ बेहाय दङ जाहैबाय नै 6 जों रानजाग्रा दाना 6 जों रानजाग्रा माबायदि अनजिमाया 6 जों रानजायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ओरैबायदि होनदों बाहाय अनजिमाया जुदि 2 आरो 3 मोननैजोंबो रानजायोब्ला बियो 6 जोंबो रानजायो दा गोसोआव लादो अनजिमाया मा जानांगोननो 2 जोंबो रानजानाय जानांगोन आरो 3 जोंबो रानजानाय जानांगोन अब्ला नैबे अनजिमाया मा जागोन 6 जोंबो रानजागोन होमबा जोङो दहायनो मोनबोखाबाय 2 जों रानजानाय जानांगौबा मा जानांगौमोननो जोबथारनायाव जरा अनजिमाजों जोबहैनाय जानांगोन लाथिख' 2 4 6 8 बेफोरजों जोबनाय जानांगोन अब्ला बेयो 2 जों रानजायो दाना 3 जों रानजानायनिखौबो आङो दहाय सिगां होखाबाय माबोरै जानांगोन 3 जों रानजानायबा 3 जों रानजानाय जुदि जानांगौब्ला मा खालामनांगोन बिसोरखौ दाजाबजोबनानै मा जानांगोननो बियो 3 जों रानजानांगोन जेनेबा हमना लादो नै 10 7 8 9 10 11 12 12आथ' जोंना 3 जों रानजायो बे अनजिमाया माने 2 जोंबो रानजायो आरो 3 जोंबो रानजायो बे 2 जोंबो जुदि रानजाबायब्ला आरो 3 जोंबो जुदि रानजाबायब्ला बे अनजिमाया 6 जोंबो रानजाबाय बेखौ गोसोआव लाबानो जाबाय होमबा जों गोसोआव लानांगौआ बेल' 6 जों रानजानाय जानांगौब्ला 2 जोंबो रानजानाय जानांगोन आरो 3 जोंबो रानजानाय जानांगोन नैबे 204 दाना बेखौ नायनो बेथ' 4 दङ नै बेखायनो बेयो 2 जों रानजायो दाना 3 जों रानजाना रानजानायनो 4 जों 2 जों दाजाबा 6 जाबाय 6आथ' 3 जों रानजायो बेखायनो बेयो रानजायो बेखौ गोसोआव लादो दाना 6 नाम्बार हिसाबै दङ 7 जों रानजाग्रा 7 जों रानजानांगौ दाना अनजिमानि लास्टनि बिसाना जों 2 सानजाबना आद्रा सिगांनि अनजिमानिफ्राय दानख'नाय मोननाय 7 जों रानजायोब्ला 7 जों रानजागोन दाना जुदि 7 जों रानजानाय जुदि जानांगौब्ला मोनसे अनजिमानि लास्ट बिसानखौ नायनांगौ बे लास्ट बिसानखौ जों मा सानजाबनांगौ 2 सानजाबनांगौ 2 सानजाबखांनायनि उनाव मा खालामनांगौ बै सिगाङाव थाबोनाय बेसेबांनाखि अनजिमा दङ बेखौ जोङो दानख'फिननांगौ जुदि दानख'नानै बियो 7 जों रानजाबायब्ला बेनो 7 जों रानजागोन होमबा जों नायनि एग्जाम्पल हिसाबै जेरै नै बाहाय 175
बे जाहैबाय 175 नै बे 175 खौ जुदि जोङो मा खालामनांगौ 2जों रानना 7जों रानजाना रानजाया नायनो 175 आव जोङो 17 खौ आलादा दोननानै दानख' होनानै मा खालामगोन बै 5 जों मा सानजाबनांगोन 2 सानजाबनांगोन 5 जों 2 सानजाबनांगोन दाना नायनो जोङो मा जानो हायो दाना 17 थाबाय 5 जों 2 सानजाबा बेसेबां जायो 5 जों 2 सानजाबा 10 जायो दाना 17 निफ्राय 10 दानख'योबा बेसेबां थायो 17 निफ्राय 10 दानख'योबा 7 थायो होमबा बे 7 आ जोंना मा जायोनो 7 जों रानजायो होमबा बेखायनो बेबो 7 जों रानजानाय अनजिमा दाना नैबेखौ नायनो 133 बे 133 निफ्राय जों मा खालामगोन फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय 13 खौ आलादा दोनदो बे सिगांनिखौ ओमफ्राय नैबे लास्टनिखौ मा खालामनांगौनो बेयाव माइनास होखांनानै 3 जों मा सानजाबनांगौनो 2 सानजाबनांगौ ओमफ्राय 2 सानजाबनाय मा जागोन बे 13 थाथ'बाय 3 जों 2 सानजाबा जायो 3 सानजाबनाय 6 जायो दाना 13 निफ्राय 6 दानख'बा बेसेबां जागोन जोंना 13 निफ्राय जुदि 6 दानख'योबा 7 जागोन 7 जाबाय होमबा बे 7 जाबायब्ला बे जाहैबाय 7 जों रानजाबाय होमबा नोंथांमोना नैबेखौ नायनाय बेबो एखेयानो होमबा गोसोआव लादो 7 जों रानजानाय जानांगौब्ला माबायदि जानांगौ अनजिमाया दानिया 7 नाम्बार हिसाबै दङ 7 नाम्बाराव दङ जाहैबाय नै 8 जों रानजाग्रा 8 जों रानजाग्राखौ होनदों माबायदि अनजिमाया 8 जों रानजागोन दाना बाहाय बुंनो जाहैबाय नै जुदि अनजिमानि लास्टनि मोनथामा 8 जों रानजायोब्ला बे अनजिमाया 8 जों रानजायो थारमाने मोनसे अनजिमा जेखि जाया अनजिमा जाया मानो बियो 8 जों रानजानांगौ जुदि जायोब्ला बिनि जोबथारनाय मोनथाम अनजिमाया मा जानांगोन 8 जों रानजानाय जानांगोन होमबा जोङो अनजिमाया जेसेबां गिदिर जाया मानो जों मा खालामनो हायो नैबे मोनथामखौल' जों नायनो हायो लास्टनिफ्राय लानानै बेखौ जोङो 8 जों राननानै नायदो जुदि बे 8 जों रानजायोब्ला बे अनजिमाया 8 जों रानजागोन दाना नायनो बे 8 जों रानजाना रानजाया 360 बेखौ 8 जों राननानै नायनायनो 8 जों रानोबा मा जायो बे नायदो 8 सानजा 4 जोंना मा जायो 32 जाहैबाय ओमफ्राय बे लाथिख' फैबाय नैबे दानख'योबा 4 फैबाय दाना 8 सानजा 5 मा जाहैबाय 40 जाहैबाय होमबा बे 8 जों रानजाबाय नै लास्टनि मोनथामा होमबा बे 8 जों रानजानाय होमबा जोङो बेबायदि लानो हायो दाना नायनो मा दङ बेवहाय 8 नाम्बार हिसाबै 9 जों रानजाग्रा 9 जों रानजानाय जानांगौ दाना 9 जों रानजानाय जानांगौबा मा जानांगौनो गोसोआव ला अनजिमायाव थानाय गासैबो बिसानखौ दाजाबना मोननाय अनजिमाया 9 जों रानजानाय जायोब्ला बे अनजिमाया 9 जों रानजायो अनजिमायाव थानाय गासैबो बिसानफोरखौ दाजाबनानै नायनानै जुदि बे बिसानफोरा जुदि मा जानांगोन 9 जों जुदि रानजायोब्ला बेनो मा जागोन 9 जों रानजागोन होमबा दाना नायनो आं एग्जाम्पल हिसाबै लादों बे रानजामार ना रानजामारा 5418 बेयो 9 जों रानजानाय नंगौना नङा जों बेखौ दाजाबगोन 5 दाजाब 4 दाजाब 1 दाजाब 8 मा जायो जोंना जों दाजाबनो हायो 5 जों 4 जों 9 10 होमबा 10 जों 8 जों 18 होमबा 18 आथ' जोंना मा जागोन 18 आ मानो 9 जों रानजायो 9 सानजाब मानो 2 18 जायो होमबा बियो 9 जों रानजायो बेबायदि दाना नैबेखौबो नायनो हायो जोङो दाजाबजोबनांगोन बे बिसानफोरखौ दाजाबनांगोन 7 जों 9 जों दाजाबोबा मा जाहैबाय जोंना 16 जाहैबाय 16 जों जोङो जुदि 5 दाजाबोबा जोंना मा जाहैबाय 21 जों जुदि जोङो 6 दाजाबोबा मा जागोन 20 जों जुदि 6 दाजाबोबा 27 जाहैगोन होमबा 27 आ जोंना 9 जों रानजायो जों बेनिफ्राय बुजिनो हाबाय 9 जों रानजानाय जानांगौब्ला माबायदि जानांगौ दा 9 नाम्बार हिसाबै दङ जाहैबाय 10 जों रानजाग्रा 10 जों रानजाग्राखौथ' जों बयबो मिथिखायो बे जाहैबाय नै अनजिमानि लास्टनि बिसानाव लाथिख' थायोब्ला बे अनजिमाया 10 जों रानजायो अनजिमानि जोबनायाव जोंना मा थानांगोन लाथिख' थानांगोन जुदि लाथिख' थाबायब्ला बे अनजिमायानो मा जागोन 10 जों रानजागोन होमबा जेरै नै 1000 बेबोथ' लास्टआव लाथिख' दङ 220 बेबो लास्टआव लाथिख' दङ बेखायनो बियो 10 जों रानजागोन दानिया 10 नाम्बाराव दङ एबा 10 नाम्बाराव दङ जाहैबाय नै 11 जों रानजाग्रा बाहाय जोङो मा नागिरनांगौनो 11 जों रानजाग्रा अनजिमाखौ नागिरनांगौ बेबायदि 11 जों रानजाग्रा अनजिमाया जायखिजाया साख्रियानो जाया मानो बाहाय बांसिन फैयो जोंना बांसिन सोङोब्ला मानो 11 जों रानजाग्राखौनो सोङो बाहाय एक्स नि मान दिहुननायबो थानो हागौ मालाबा समाव जोंना एक्स नि मान दिहुननायानो जा जेखियानो जाया जोङो सोंलु फैनो हागौ कुइसना फैनो हागौ जोंना साख्रि नायग्राफोराव दा बेखायनो जोङो भेरि इम्पर्टेन्ट बियो 11 जों रानजाग्राया जोबोद गोनांथार जोङो बे 11 जों रानजाग्रा अनजिमाखौ जोङो मिथिनो लानांगोन दा जुदि 11 जों रानजाग्रा जानांगौब्ला मा जानांगौनो अनजिमानि जरा आरो बेजरा थावनिनि दाजाब गासैखौ दानख'नानै मोननाय अनजिमाया 0 जायोब्ला बियो 11 जों रानजायो दा अनजिमानि जरा आरो बेजरा थावनियाव थानायफोरखौ जों मा खालामनांगौनो दाजाबलायनानै ओमफ्राय दानख'लायफिनोब्ला 0 जायोब्लानो बियो
मा जागोन 11 जों रानजागोन दा बाहाय नै बे जराखौ नायनो बे जरा थावनि होनोबा नैबे थावनिखौ लानांगौ जोंना मुंसे बिदि मुंसे न'खराव थानाय बेबायदि आरो दाना नै आगदानिफ्राय नायगोन नैबे बे जेराव थावनियाव दङ नैबे जरायाव दङ बेबो बे जेराव दङ बे 109 बिसोरो जाहैबाय बे जरायाव दङ दाना 631 बिसोरो जाहैबाय जरा थावनियाव दङ दाना नायनो बे जरायाव थानायखौ जों दाजाबग्रोनो 901 होमबा दा मा जागोन 9 दाजाब 0 दाजाब 1 मा जायो जोंना 10 जायो दाना जरायाव थानायखौ नायनो जोंना 6 जरायाव दङ 3आबो जरायाव दङ बेबो जरायाव दङ जरा जरा लायोबा नै बिसोर जरायाव दङ होमबा 6 दाजाब 3 दाजाब 1 समान समान बयबो 10 जागोन बा 10 खौ जोङो 10 जों दानख'योबा मा जागोन 0 जागोन होमबा बेखायनो बियो 11 जों रानजागोन होमबा गोसोआव ला नैबे 11 जों रानजाग्रा अनजिमाया माबायदि जानांगौ बेखौ जोङो जोबोद गोनांथार फर्मुलाया बेनो जरायाव थानाय थावनि आरो बे जरायाव थानाय थावनि आलादा आलादा दाजाबनानै उनावहाय दानख'लायनानै जुदि 0 मोनबायबा बेनो जाहैगोन 11 जों रानजानाय अनजिमा दा मोनसे एग्जाम्पल हिसाबै लाबावनो 1 4 5 2 बेयो 11 जों रानजाना रानजाया दा बेखौ नायनायनो 11 जों रानजाना रानजाया दा जोंना जरा थावनि आरो बे जरा थावनिखौ नायदो नैबे बे जरायाव दङ बे जरायाव ओमफ्राय बे ब्रैयाबो बे जरायाव थावनियाव दङ माने जरा जरा लायोबा नै बिसोर बे जरायाव गोलैयो बे फार्स्टआबो बे जरा बेबो बे जरा आगदानिफ्राय लाबोयोबा नैसोरो जरायाव गोलैयो नै बे नैबे सेयाबो जरा ओमफ्राय बाया जरा दाना 1 जों 5 जों दाजाबा मा जायो जोंना 6 जायो 4 जों 2 जों दाजाबा जोंना मा जायो बेबो 6 जायो दाना 6 जों 6 मा खालामगोन जोङो दानख'नानै 0 मोनगोन होमबा बेबो 11 जों रानजागोन बेबायदि दा जोङो जायखिजाया मोनसे लानायनो आङो जायखिजाया लिरनायनो नैबे 220 बेखौनो नायनायनो बे 11 जों रानजाना रानजाया होमबा जोङो मा होनो जरायाव थानाय थावनिया बे जरायाव थानाय थावनिया नै बिसोर 2 आरो 0 बे जाहैबाय जरायाव थानाय थावनि सरि बे जरायाव थानाय थावनि दाना 2 जों 0 दाजाबबा 2आनो जागोन दानख'बाय जरायाव थानाया 2आनो दङ दानख'योबा मा जागोन बेयो 0 जागोन होमबा बेबो मा जागोन 11 जों रानजागोन होमबा दाना नैबेखौ नायदो बे 11 जों रानजाना रानजाया बेथ' 11 जों रानजाखाला बे जरा दाजाबबा 0 जाबाय नैबे जराजों जरा थानाय थावनिखौ दाजाबबा जोंना बे 1 जाहैबाय 1 जों 0 दानख'लायबाथ' जोंना 0 मोनला बेखायनो बेयो 11 जों रानजाया दा आङो माखासे कुइसनफोर लाबोनाय जाबाय नायनो बे कुइसननि एन्सारा मा जागोन सिगाङाव होलांनाय फर्मुलानिनो माखासे सोंलुफोर लाबोनाय जाबाय जोङो सोंलुफोर मोनोबा जोङो एसे बुजिसिनो नालाय दा ओरैबायदि दिनै कुइसन नाम्बार 1 आव दङ बावदों 4 जों रानजानाय अनजिमाया जाबाय होननानै सोंदों माने बे मोनब्रै अपसन दङ बे मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बबे मोनसे अनजिमाया 4 जों रानजागोन बेखौ दिहुननांगौ दा आङो सिगांनि फर्मुलायावनो होखादों 4 जों रानजानाय जानांगौब्ला माबायदि जानांगौमोननो 4 जों रानजानाय जुदि जानांगौब्ला फर्मुलाया मामोन लास्टनि मोननै अनजिमाया 4 जों रानजानाय जानांगौमोन दा नायनो लास्टनि मोननै अनजिमाया बबेया 4 जों रानजायो दा अपसन ए खौ नायनो ए आव दङ जाहैबाय नै 12 दङ 12आ 4 जों रानजाना रानजाया होननानै बुङोबा बेयो रानजायो मानोना 4 × 3 12 जायो दा बेयो 15 बेथ' 4 जों रानजाया बेयो 33 बेबो रानजाया बे 83 आबो रानजाया होमबा अपसनफोरनि गेजेराव थारफिननाया जागोन अपसन ए आनो जागोन थारफिननाय दा कुइसन नाम्बार 2 आव दङ नै 11 जों रानजानाय अनजिमाया जाबाय होननानै सोंदों बाहाय अपसनफोरनि गेजेराव मोनब्रै अपसननि गेजेराव बबे मोनसेया 11 जों रानजागोन दाना 11 जों रानजानाय जुदि जानांगौब्ला जोंना मा जानांगौमोन फर्मुलाया जोंना जरानि थावनियाव थानाय आरो बे जरानि थावनियाव थानायखौ जोङो दाजाबलायनानै उनावहाय मोननैजों दानख'लायोब्ला 0 मोननाय जानांगौमोन दा नायनो बे जाहैबाय बे जरानि थावनियाव दङ बाया आगदानिफ्राय लाबोनांगौ दे आगदानिफ्राय लाबोनांगौ गोसोआव ला बाया बे जरायाव दङ 6आबो बे जरा 4आबो बे जरा बे जराखौ जों दाजाबनो दाना 4 6 5 दाजाबनांगौ 4 जों 6 जों दाजाबा 10 10 जों 5 जों दाजाबा जागोन 15 जाहैबाय बे 15 जाहैबाय नै 15 ओमफ्राय दाना नैबे जराखौ दाजाबनो 7 जों 5 जों दाजाबा 7 जों 8 जों दाजाबा 7 दाजाब 8 15 जायो होमबा 15 खौ जोङो 15 जों दानख'बा मा जागोन 0 जागोन होमबा अपसनफोरनि गेजेराव बेनाबो अपसन ए आनो जागौमोन बिनि थारफिननाया अपसन ए आनो बिनि फिननाय जाहैबाय दा जाहैबाय बेयो दा नायनो बिखौ दाना बिया नायनो एन्साराथ' बेनो जाहैबाय नायनायनो बेखौबो 5आ बे जरायाव दङ 6आ बे जरायाव दङ 4आ बे जरायाव दङ होमबा 4 जों 6 जों दाजाबा 10 10 जों 5 जों 15 जाहैबाय ओमफ्राय होनदों 7 जों 5 जों बेसेबां जायो 7 दाजाबबा 12 जायो होमबा दानख'योबा जोंना मा जागोन 3 जागोन बा बे 0 नंला होमबा बेखायनो बियो मानो 11 जों रानजानाय नंला होमबा जों बेबो 11 जों रानजानाय जागोन ना जानायनो 6 जों 4 जों बे जरायाव दङ नै ओरैनिफ्राय लायोबा बे जरायाव थाबाय नालाय 10 ओमफ्राय बेजों दाजाबा 9 होमबा बेथ' 1 जाहैबाय नै बेथ' 11 रानजाला होमबा बेबोथ' नायनो बेखौबो 8 जों 6 जों बेसेबां जागोन 8 6 आरो 4 खौ दाजाबनांगोन 6 आरो
4 दाजाबोबा 10 10जों बिदिनो जाबा 18 जाहैबाय 7 जों ओमफ्राय 5 जों दाजाबोबा जागोन 7 दाजाबोबा 12 होमबा बेबो माने 11 जों रानजानाय नङा होमबा 11 जों रानजानाया मा जागोन अप्शन ए दा कुइसन नम्बर 3 आव दङ बाहाय दोनदोनै जुदि 7 3 8 a 6 a अनजिमाया 11 जों रानजायो अब्ला a नि माना जागोन होननानै सोंदों माने नैबे अनजिमाया माजों रानजानायनो 11 जों रानजानाय होमबा नैबे a नि जायगायाव मा जागोन दानालाय a नि माना मा जागोन बेखौ दिहुननांगौ जों होमबा फर्मुला बायदि थांनि दा बाहाय जोंना नैबे a आ जोंना मायाव दङ मानि थावनियाव दङ होनना बुंबा बे जरानि थावनियाव दङ बेबो बेजेराव दङ बेबो बेजेराव दङ बेबो बेजेराव दङ जों बेखौ दाजाबगोन बे जराखौ आरो जरा जराखौबो जों दाजाबगोन दा जोङो जरा जराखौ दाजाबग्रोनो 7 8 6 आ जरानि थावनियाव दङ होमबा 7 + 8 + 6 बे जरानि थावनियाव दङ होमबा जों बेजों दाजाबबा मा जागोन जोंना दाजाबोबा 7 + 8 जोंना मा जायो 15 जायो 15 जों जुदि जोङो 6 प्लास खालामोबा 21 जाहैबाय बियो दाना बेना बे जरानि थावनियाव थानाय 3a 3 + a मा जागोन दाना दाजाबोबा मा जानांगोननो 21 जाहैनांगौ बेखौ गोसोआव लाबा जाबाय 21 जाहैनांगौ थारमाने बे जरानि थावनियाव थानायजों आरो जरानि थावनियाव थानायजों दाजाबोबा एखे अनजिमा जानांगौ बेखौ गोसोआव लानो हायो जोङो नङाब्ला दानख'लायोबा 0 जानांगौ माब्ला 0 जागोन जेब्ला मोननैबो अनजिमा एखे जागोन अब्लासो दानख'लायोबा 0 जागोन होमबा जों दाना a नि जायगायाव मा होनो हायो दाना होमबा a आ बेयाव मा होयोबा बे 21 जाहैगोन बेनि दाजाब गासैया जों दाना 3 जों जों जुदि बाहाय अप्शन ए आवनो दङ नै 9 दङ 9 खौ होनानै नायनो दा 9 होयोब्ला बेयावबो 9 होयोब्ला दाजाबोबा बेसेबां जागोन 9 होयोब्ला 9 9 जोंना प्लास खालामोबा 18 18 जों 3 प्लास खालामोबा 21 होमबा बेनो जाहैबाय 21 बा a नि जायगायाव जोंना मा जागोन 9 आनो जागोन बा अप्शन ए आनो जागोन बिनि थार फिननाय बेबायदि जागोन आरो दा नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बेबायदि खालामबानो जाबाय जेखि जाया फैया मानो जोंना नैबे फर्मुलाखौल' गोसोआव लानांगौ मालाबा x नि मानबो दिहुननांनो हागौ दा कुइसन नम्बर 4 आव दङ बाहाय होनदों नै 381a आ 9 जों ग्रोब रानजायो अब्ला a नि माना मा जागोन दाना बाहाय नैबे अनजिमाया नैबे मोनसे अनजिमा रे बे मोनसे अनजिमाया मानो 9 जों रानजायो 9 जों जुदि रानजायोब्ला अब्ला a नि जायगायाव मा जागोन मा जायोबा बियो 9 जों रानजागोन बेखौ सोंदों होमबा जोङो 9 जों रानजानाय जुदि अनजिमा जानांगौब्ला जोंना मा जानांगौमोन फर्मुलाया बिसिनि दाजाब गासैया मा जानांगौमोननो 9 जों रानजानाय जानांगौमोन होमबासो जोंना मा जागोन बियो 9 जों रानजागोन होमबा जोङो दाजाबनानै नायनो 3 + 8 + 1 + a दाजाबबा जोंना मा जागोन जोंना 3 जों 8 जों प्लास खालामबा बेसे जागोन 3 + 8 जोंना जागोन जाहैबाय 11 11 जों 1 जों 12 12 + a जाहैबाय दाना जोंना 12 जों मा दाजाबोबा 12 जों मा दाजाबोब्ला जोंना मा जागोननो 9 जों रानजानाय जाहैगोन दाना जोङो मोनथिगौ 12 नि उनावहाय जोंना अनजिमाया मा जायो 12 9 जों रानजानाय अनजिमाया मा दंहैयो जोंना 12 नि उनावहाय 12 सिगांनिखौ लानो नाङा दे उननिखौसो लानांगौ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय 12 13 14 15 16 17 18 18 आ 9 जों रानजायो होमबा जुदि बेजों 18 जानांगौब्ला बे 12 जों मा दाजाबनांगोननो 18 जुदि जानांगौब्ला 12 जों मा दाजाबनांगोन 6 प्लास खालामनांगोन जुदि 12 जों 6 प्लास खालामबा बेसे जागोन बे 18 जागोन होमबा a नि जायगायाव जोंना मा प्लास खालामनांगौ 6 प्लास खालामबाय होमबा 18 आ जोंना 9 जों रानजागोन 9 जों जुदि रानोबा बेखौ मा मोनबाय 2 मोनगोन होमबा बाहाय जोंना अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन D आनो जागोन थार फिननाय जोङो बेखौ बेबायदि दिहुननो हायो दाजाबलायनानै जोङो बेसेबां नांदेरबावगौ जुदि 9 जों रानजानाय जानांगौबा बेखौ जों नागिरबानो जागोन नैबे फर्मुलायाबो जोबोद इम्पर्टेन्ट जोबोद गोनांथार बे जाहैबाय सिरिजनि फर्मुला सिरिज दिहुननायनि फर्मुला बियो सिरिजनि माने दाजाब गासै दिहुननायनि फर्मुला बाहाय 1 आव दङ जाहैबाय नै गिबि मोन एन मिथिंगायारि अनजिमानि दाजाब गासै दाना गिबि जागायजेननाय मिथिंगा अनजिमानि दाजाब गासैखौ बोरै दिहुनो दाना बेबायदि मिथिंगा अनजिमानि दाजाब गासैया जोंना एग्जामफोराव फैयो बेखायनो नोंथांमोना बेफोरखौ माने नैबे फर्मुलाफोरखौ लिरख'नानै गोसोआव लाबानो जाबाय बे फर्मुलाया जुदि गोसोआव दङब्लानो जोङो जेसेबांनाखि कुइसन फैया मानो हायो बेखायनो बाहाय दङ जाहैबाय नै फर्मुलाया 1 + 2 + 3 + 4 माने बाहाय थांबाय थानानै मोनसे नङा मोनसे अनजिमा थाहैगोन जेनेबा हमना मोन 20 मिथिंगायारि अनजिमानि दाजाब गासै होनोबा बाहाय 20 थाहैगोन आरो होमबा दाना जों नायनो हायो मा जागोन बिनि फर्मुलाया दा बिनि फर्मुलाया जाहैबाय n + 1/2 बेनो जाहैबाय बिनि फर्मुला गिबि
मोन n मिथिंगायारि अनजिमानि दाजाबगासै दिहुननायनि फर्मुला जाहैबाय नैबेनो होमबा जोङो मा लानांगोन गिबि होनाय लोगो लोगो जों बुजिबाय जागायजेननायनिफ्रायनो लानांगोन होमबा बयनिख्रुइबो दुइसिन मिथिंगा अनजिमा एबा जागायजेननाय अनजिमाया जोंना मामोन 1 मोन 1 आनो जाहैबाय बयनिख्रुइबो दुइसिन मिथिंगा अनजिमा होमबा बिनि दाजाबगासैखौ बोरै दिहुनो होननानै बुङोबा फर्मुला नैबे n + 1/2 दाना 2 नम्बराव दङ 2 नम्बराव गिबि मोन n मिथिंगायारि अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासै दाना गिबि मोन n मिथिंगा अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासै मिथिंगा अनजिमाया जोंना मानिफ्राय जागायो 1 निफ्राय जागायो बाहाय होनदेरदों ओमफ्राय बर्गफोरनि होनदों नै बर्गफोरनि होननाय लोगो लोगो जों मा लानांगोन स्क्वायर लानांगोन होमबा 1 स्क्वायर दाजाब 2 स्क्वायर दाजाब 3 स्क्वायर दाजाब 4 स्क्वायर बिदि थांबाय थानानै बाहाय माबा मोनसे अनजिमा थाहैगोन बिनि स्क्वायर होमबा बिनि दाजाबगासै दिहुननायनि फर्मुला दाना बिनि दाजाबगासै दिहुननायनि फर्मुला नैबे गोसोआव लाबानो जाबाय बयबो मानो n + 1 होल ओमफ्राय 2n + 1/6 बे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय मानो फर्मुलाया n + 1 होल ओमफ्राय होल 2n + 1/6 गाहायाव मा दं 6 दङ बे फर्मुलाजोंनो जों दिहुनगोन एग्जाम्पल हिसाबै आङो लानो मोनसे दिहुननो नायनानो जेनेबा हमलादो बे 1 निफ्राय थांनानै हमलादो बाहाय 10 आव जोबफैबायलायनो जेनेबा बाहाय 1 + 2 + 3 + 4 प्लस थांबाय थानानै हमलादो बे 10 आव जोबबायलायनो होमबा बिनि दाजाबगासैया मा जागोन दाना जुदि दाजाबगासैखौ जुदि दिहुननांगौ जायोबा फर्मुलाया नैबे जागोन जोंना फर्मुला आङो दिहुननायनो जोंना n आ बेसेबां दङ नाम्बारा 10 दङ नै बाहाय बेखायनो n जागोन n आव जाहैबाय जोंना मा जागोन न n आव जोंना 10 जागोन ओमफ्राय होल n आव 10 + 1/2 बेबायदि जागोन होमबा जों दाना मा खालामगोन बेजों जों दाजाबा मा जायो 10 जों 10 जों दाजाबा 11 जों जोंना 10 जों सानजाबनांसिगोन जोङो सानजाबा मा जागोन 1 जों 10 आनो जागोन ओमफ्राय बेखौ जों 2 जों राननांसिगोन जेनेबा मा मोनगोन 55 जासिगोन बियो 55 जागोन बिनिया एन्सारा 55 जासिगोन बेबायदि दिहुननांगोन जोङो दाना 3 दङ गिबि मोन n मिथिंगा अनजिमाफोरनि गणनि दाजाबगासै दाना गणनि दाजाबगासैखौ बोरै दिहुनो दाना गण होनोब्लाथ' जों बुजियो किउबखौनो जों मा होनना बुङो गण होननानै बुंनाय जायो दा नायनो बिनि 1 किउब + 2 किउब + 3 किउब + 4 किउब प्लस थांबाय थानानै बाहाय माबा मोनसे अनजिमा थाहैगोन बिनि किउबनि दाजाबगासैनि फर्मुलाया मा होनना बुङोबा नैबे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय n + 1 होल / 2 ओमफ्राय माने ब्रेकेट ओमफ्राय माने स्क्वायर आरो बेबायदि माने फर्मुलाया n + 1/2 होल स्क्वायर बाव होमबा बे फर्मुलाखौ नोंथांमोना लिरख'नानै लानानै गोसोआव लाबानो जाबाय दाना जुदि 4 नम्बराव दङ गिबि मोन n बेजोरा अनजिमाफोरनि दाजाबगासै दाना बेजोरा अनजिमा होननानै बुंबासो जों बुजियो जागायजेननायनिफ्राय लानानै दे जागायजेननायनिफ्राय होनबा 1 निफ्राय जागायो बेजोरा अनजिमाया 1 3 5 बिदिनो थांबाय थानानै बाहाय माबा मोनसे अनजिमा थागोन दाना बिनि फर्मुलाया मा होनबा n स्क्वायरल' फर्मुलाया जेबो गैया n स्क्वायर गोसोआव लाबानो जाबाय एग्जाम्पल हिसाबै आङो नायनायनो दा जुदि 1 किउब 2 किउब बिदि थांबाय थानाय जुदि नैबेहाय n नि जायगायाव हमना लादो जोंना मा दंमोनलायनो बिदि थांबाय थानानै 12 किउब दंहैयोमोनलायनो होमबा फर्मुलाया बोरै जागोन दाना नैबे फर्मुलाजों बोरै दिहुनगोन दाना नायनि दाना ओरैबायदि फर्मुलायाथ' n जाहैबाय बे n नि जायगायाव जों मा होगोन 12 खौ होगोन 12 आरो बे सिङाव 12 + 1 होल ओमफ्राय गाहायाव मा थाबाय 2 थाबाय ओमफ्राय दानानै स्क्वायर थाबावगोन नै बिदि होमबा जों दाना नायनो 12 जों 1 जों प्लास खालामबा 13 12 * मा जाबाय 13 जाहैबाय गाहायाव मा जाहैबाय 2 जाहैबाय ओमफ्राय स्क्वायर थाबावबाय दाना जों बेखौ बोरै खालामगोन 12 खौ जों 2 जों रानसिगोन 6 मोनगोन दाना 6 जों 13 जों सानजाबा बेसेबां जागोन 6 जों 13 जों सानजाबनांगोन 6 जों 13 जों सानजाबा मा जागोन 10 सानजाबथाम बेसेबां जायो जोंना 18 जायो 8 होबाय 6 आटेक 10 सानजाबसे 6 7 78 दाना 78 जाहैबाय बियो दाना 78 मा थाखोनो जोंना स्क्वायर दङ दाना 78 जों 78 सानजाबबावनांगोन होमबा 78 जों 78 सानजाबनानै मा जायो बेनि एन्सार जासिगोन 8 सानजाब 8 जोंना 64 जाहैबाय 4 थायो 64 जाहैबाय 4 होबाय 6 थाबाय दाना 8 सानजाब 7 बेसेबां जायो जोंना 8 सानजाब 7 जाहैबाय जोंना 56 56 57 58 59 60 61 62 माबा जाहैबाय 62 दाना 7 सानजाब 8 मा जाहैबाय 56 जाबाय 6 होबाय 5 थाबाय 7 सानजाब 7 49 50 54 जाहैबाय बियो 54 दाना दाजाबा 4 फैबाय 8 फैबाय ओमफ्राय बिदिनो दाजाबा 0 5 6 मा जाखो एन्सारा बेनि एन्सारा मा जागोन दाजाबजोबोबा 6
6084 बा 6084 बेबायदि जागौमोन बे फर्मुलाजों जों दिहुनगौमोन दाना जुदि जोंना गिबिमोन n बेजोरा अनजिमानि दाजाबगासैया जोंना बेबायदिनो फर्मुलाया जुदि बाहाय हमना लादो एग्जांपल हिसाबै बाहाय 25 मोनलायनो बेजरा जोंना 25 सिम थांदोलायनो बिदि फारि फारि जालांनानै मा जागोन जोंना आन्सारा 25 स्क्वायर होबानो जाबाय 25 सानजाब 25 मा जायोमोन जोंना 25 जों 25 सानजाबोबा जोंना मा जायोनो 5 सानजाब 5 20 बा होबाय ने 5 सानजाब 20 12 ओमफ्राय 2 सानजाब 5 10 2 सानजाब 4 5 5 फैबाय 2 फैबाय 625 होमबा आन्सारा मा जागोन बेना 625 दाना 5 नम्बराव दं जाहैबाय बाहाय होनदों गिबिमोन n जरा अनजिमाफोरनि दाजाबगासै दाना जरा अनजिमाफोरनि दाजाबगासै जरा दाना जरा होनोबा जोंना मानिफ्राय जागायो 2 निफ्राय जागायबाय 2 4 6 8 बिदिनो थांबाय थाबाय आरो माबेनि फर्मुलाया मानो n/2 होल n/2 प्लस 1 बे फर्मुलाजों जों दिहुननांगोन एग्जांपल हिसाबै लानो जेनेबा 2 निफ्राय जागायनानै जेनेबा हमना लादो बाहाय 16 फोर दंलायनो होमबा जोंना फर्मुलाजों दिहुनोबा मा जागोन दाना नायनो 16/2 होल 16/2 प्लस 1 बेबायदि जागोन दाना 16 को जों 2 जों 8 मोनो इनटु 16 को जों 2 जों 8 जों 1 जों दाजाबा 9 जाहैबाय होमबा 9 थांना 9 जायो 72 होमबा आन्सारा जाहैबाय 72 होमबा बेबायदि दिहुनबानो जाबाय दिनै आङो फर्मुलाखौ होग्रोनाय जाबाय उनावहाय आङो कुइसनफोरखौ लाबोनाय जागोन दिनै फर्मुलाखौल' होग्रोनाय जाबाय नोंथांमोना फर्मुलाफोरखौ लिरख'नानै गोसोआव लाग्रोबानो जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेला जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि जादों गोजोनथोंसै थेंक इउ